बरगाग्रा गुदि फरायसालिनि मोनसे बाख्नायजाथाव आरो गोग्गाथाव खौरां। गुबुन हारिनि फरायसाफोरखौबो फोरोंथाय होदों 618 नं बरगाग्रा गुदि फरायसालिया। जाय समाव बर' बिजोङा थैनायनि लामायाव बे समावनो गुबुन हारिनि फरायसाफोरा बर' बिजोङाव सोलोंथाय लागासिनो दं। नंगौ, बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरगाग्रा गुदि फरायसालिया बर' हारिनि फरायसाफोरखौ फोरोंथाय होनायनि अनगायैबो गुबुन हारिनि फरायसाफोरखौबो फोरोंथाय होदों। मख'नो गोनांदि जाय समाव बर' बिजोङा थैनायनि लामायाव बे समावनो आलादा मोनसे थासारिजों बर' बिजोंनि मानदान्दाखौ लांनो थाखाय गुबुन हारिनि फरायसाफोरखौबो फोरोंथाय होनानै बर' हारिनि गेजेराव थुलुंगाखांहोनाय आरो बाख्नायजाथाव हाबा मावदों 618 नं बरगाग्रा गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि लीला बसुमतारी बिथाङा। थारैनो जों बे समाव बुंनो नांगोन दि बर' हारिनि फरायसाफोरा बर' बिजोंखौ गारनानै गुबुन गुबुन बिजोंजों सोलोंथाय लादों, नाथाय गुबुन फारसेथिं गुबुन हारिनि फरायसाफोरा गुबुन बिजों जेरै असमिया, इंराजि बिजोंनि फरायसालिफोराव सोलोंथाय लायालासिनो बरगाग्रा गुदि फरायसालियाव सोलोंथाय लागासिनो दं। आरो बे बरगाग्रा ओनसोलनि गासै बर्मनफोरा बर'फोरजों थानानै बर' हारिनि आसारखान्थि, धोरोम, हारिमु, बर' राव गासैखौबो नाजावजोब्बाय। बेनिखायनो बर्मन दिथागिरिफ्रा गाव गावनि गथ'फोरखौ बर' बिजोंजों सोलोंथाय लाहोयो होनना खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। थारैनो 618 नं बरगाग्रा गुदि फरायसालिनि बर' हारिनि फरायसाफोरखौ फोरोंथाय होनायनि अनगायैबो गुबुन हारिनि फरायसाफोरखौ फोरोंथाय होनाया थुलुंगाखांहोनाय आरो बाख्नायजाथाव हाबा। दानिया फैदो 618 नं बरगाग्रा गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिया मा फोरमायखो आरो गुबुन हारिनि फरायसाफोरा बर' बिजोंनि फरायसालियाव माबोरै सोलोंथाय लायो आरो बिथांमोननि बर' राव बुंनाया माबायदि बेखौ जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारिनि जर'ख खौरांनि गेजेरजों मिथिना लानि। नंगौ, मोनसे जों फरायसालियाव दङ जाय गुदि फरायसालियाव थारैनो रायखांनांगोन जे बे समाव जे बेवहाय गुबुन हारिनि जे सुबुंफोर बे सुबुंफोराबो बे फरायसालियाव गावनि फरायसाफोरखौ होनानै सोलोंथाय लानाय मोनसे मिरुआव दङ। थारैनो रायखांनांगोन जे बे समाव आं दङ जे बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरगाग्रा गुदि फरायसालि, बे फरायसालियाव आं दङ आरो बे फरायसालियाव जों खौरां मोननाय बायदिब्ला गुबुन हारिनि जे फरायसाफोर थामहिनबा दिथागिरि बिथांमोना बे फरायसालियावनो जे सोलोंथाय होदों, गावनि फिसाखौ बे समाव सोलोंथाय होनायखौ जों मोनथिनो मोनदों। आरो बे फरायसालियाव जोङो बा फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि, बे फोरोंगिरिनिफ्राय जों मोनथिनो थाखाय नाजागोन थारैनो बे समाव बिथांमोना बा दिथागिरिया बे समाव बर' बिजोंजों सोलोंथाय होनाय बाथ्राया थारैनो नंगौना नङा मोनथिनो थाखाय नाजागोन। फरायसाफोरजों जों सावरायनो थाखाय नाजागोन जे फरायसाफोरा बे समाव आबुङै बर' रावखौ रायज्लायनानै थामहिनबा बिथांमोना फरायनो हागोन ना हाया बेखौ जोङो मोनथिनो थाखाय नाजागोन। आरो रायखांनांगोन जे जाय समाव बर' बिजोङा बे समाव थैनायनि लामायाव आरो बे समावनो जे मोनसे आलादा मोनसे थासारिजों बे समाव सोलोंथाय मानदान्दाखौ गोजौ फारसे लांनो थाखाय खामानि मावनायखौ बे समाव नुनो मोनदों। आरो जायनि थाखायनो ओनसोलनि रायजो राजाफोरा बिथांमोननि बा बे फरायसालिनि जे थासारिखौ नोजोर मोना फोरोंनायखौ मोजां मोननानै बे समाव गुबुन हारिनि जे फरायसाफोरखौबो बा गुबुन हारिनि सुबुंफोराबो बे समाव बे बरगाग्रा गुदि फरायसालियाव गावसोरनि फिसाफोरखौ सोलोंथाय लाहोनायखौ बे समाव नुनो मोनदों। नंगौ, बे समाव आङो रायज्लायनो थाखाय आरो मोनथिनो थाखाय नाजागोन जे बे बरगाग्रा गुदि फरायसालिनि जे फोरोंगिरि बिथांनिफ्राय मोनथिनो थाखाय नाजागोन। जों खोनानो मोनदों बेवहाय गुबुन हारिनि जे फरायसाफोराबो बेवहाय सोलोंथाय लाफैदों। थंखौ मिथिनो थाखाय नाजाग्रोन। आंनि फरायसालिनि मुङा 618 नं बरगाग्रा गुदि फरायसालि। बे फरायसालिया 1948 मायथाइयावनो गायसनजानाय। बेयो गिबियावहाय मोनसे ओनसोलारि हिसाबै बरगाग्रा रेभिनिउनि सिङावमोन। आथिखालाव खाथि खालायावबो गोबां फरायसालि जाबाय। बरगाग्रा रेभिनिउआव दासिम गंथामानो जाबाय। ओजोंहाय दैलाजानाव गंसे दङ आरो खाथियाव दं करनकाटा। अब्लाबो नैबे 618 नं बरगाग्रा गुदि फरायसालिया गिबिसिनाव जानानै दङ। बेफोरनि मादाव बियो सिगांसिन गायसनजानाय। ओरैनो जों खोनानो मोनदों बेहाय गुबुन हारिनिबो फरायसाफोरा फरायो। साबैसे फरायो? गुबुन हारि एबा बर्मनफोर दङ। दासिम देग्लाय बोसोराव 7 जन दं। बिदिनो बोसोरफ्रोमबो थायो।
थांनाय बोसोरावबो दंमोन बिसोरो 6आव थांबाय आरो बिदिनो गोदान गोदान फैयो देग्लाय गोदानैबो 7 फैबावदों बिसोरखौ लानानै दा 7 जन जानानै दङ बरमनफोरा बेनिफ्राय खाथियाव सिगाङो दिहिरापाम एमभि फरायसालियाव असमिया मिडियाम दङमोन बहाय साफा सानै फरायहोयोमोन नामाथाय किन्तु आथिखालाव दिहिरापाम एमभि फरायसालियावबो असमिया मिडियामा गैलियाखाय दानिया खाथियाव थानाय असमिया मिडियाम स्कुल सिमलायाव थाङोबा थांनो हायो किन्तु जोंनि बे ओनसोलाव थानाय एबा गामियाव थानाय गासिबो बरमनफोरा जिहेतु बर' बायदिनो जाजोब्बाय बर'फोरजोंनो जेब्लायबो थानानै बर'नि आसार खान्थि हारिमु धोरोम बेफोरखौबो बिथांमोना नाजावबाय रावखौबो नाजावबाय आरो बिनि थाखायनो बिथांमोना दासिम गासैबो गाव गावनि गथ'फोरखौ बर' मिडियाम फरायहोयो जोंनि बर'खौनो रावखौबो धोरोमखौबो अनसायजोब्बाय बिनि थाखाय बिथांमोना जोंजों समाजाव गोजोनै गोरोबनानै दासिमबो संसार जानानै दङ। रावफोर रायज्लायनायाव सोलोंथाइ लानायफोराव माबायदि जायो? आं दासिम जेबो उसुबिदा मोनाखै बिसोरनि बिबै बिबौफोरा गावसिनि बरमन रावखौ रायज्लायो नाथाय दासिम जिखिनि बे गथ'फोरनि बिफाफोर बे बिफाफोराबो गासिबो बर' मिडियाम फरायखाजोबनायमोन आरो बिमाफोराबो बांसिनानो बर' जाजोब्बाय खायसेफोरा गावसिनि बरमनफोरखौ लाबोदोंब्लाबो नाथाय हाबानि उनाव बिथांमोनाबो दख'ना गाननानै बर'सो जाफैफिनजोब्बाय बेखायनो जों जेबो उसुबिदा मोना फोरोंनायाव जों जि रायज्लायो जि बुङो गासिबो बिसोरो बुजि मोनजोबो। ओरैनो माबायदि दा जाखिनि 7 जन फरायसाफोर दङ सोलोंथाइ लानायाव बै जोंनि जिखिनि थाखानाय बर'फोरजों बेजों रुजुनायाव माबायदि? रुजुनो नायोब्ला जेबो हेरफेर गैया जोंनि जिखिनि बर' फरायसाफोर दं आरो बरमनफोर गासिबो समान बुंनो थाङोब्ला बिसोरबो जोंनि बर' फरायसाफोरजों समान समान नम्बरफोरखौबो लाखिनो हायो समान समान फेर फाथिनो हायो खन्थाइ आवरायनायानो जा बायदिसिनानो जा बबेबा मोनसे प्रग्रामफोरावबो बाहागो लाफानो हायो बादा बादि नांनोबो हायो देंखोफोराबो गुबुन रावनि बायदि जाया एखेबारे बर' बायदियानो जायो ओंखायनो जोङो बिसोरखौ फोरोंनायाव जेबो उसुबिदा मोना आरो। गार्जेनफोरनिफ्राय माबायदि मदद मोनो? गार्जेनफोरनिफ्राय जों जेब्लायबो मोजां मददखौनो मोनो बिथांमोना जोंजों मोजाङै सोमोन्दो लाखियो जोंनि SMC आवबो बिथांमोननिफ्रायबो बिबान दङ माट्रिकटआवबो थायो आरो जोंनि SMC एबा फरायसालि सामलाय आफादावबो बिथांमोननिफ्रायबो जों सोद्रोमा लाखियो गासैबो जोंजों मोजाङैनो कपारेसन खालामो। स्टाफआ साबेसे? स्टाफआ बुंनो थाङोब्ला दा बेवहाय स्थायि हिसाबै आं हारसिं दुखुनांथाव बेनो फैजेननायनिफ्राय आङो बेवहाय हारसिङैनो नाथाय एडजास्ट सासे लोगो मोनदोङो जोबोद गोजाननि बिथाङा थेवब्लाबो सानफ्रामबो रेगुलार जायो आं साबायखर बावो बिथाङा टाइमावनो सफैयो गोजाननिब्लाबो दा बिथाङा जोबोद गोजाननिब्लाबो नाथाय जोंनियाव रेगुलार नङा नालाय ओंखायनो माब्लाबा थांफिनगोन बायदि साननाय एबा जोंहा फैयो मानो होननानै बुङोब्ला जोंनि फरायसालियाव इसिबां फरायसाफोर दं बुंनो थाङोब्ला 57 जन फरायसाखौ सामलायनाया सासेल' फोरोंगिरिनि थाखाय जोबोद उसुबिदा आरो बेखायनो जोङो अफिसाव थांनानै फोरोंगिरि बिहैबाय थायो अब्लाबो जों अफिसनिफ्राय दिनैसिम रावखौबो फोरोंगिरि बिदि स्थायि मोनाखै आरो बे एडजास्ट फोरोंगिरिखौ लानानैनो आङो दा जोंनि फरायसालिखौ सामलायगासिनो दङ। नंगौ बेनो जादोंमोन नैबे बरखाग्रा गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बिथांनिफ्राय जों गोबां बाथ्राखौनो मोनथिबाय फरायसाफोरनिफ्राय जों मोनथिनो थाखाय नाजागोन जे फरायसाफोरा बे समाव माबायदि सोलोंथाइ लागासिनो दं बे थाग्रा खथा बे खथायाव थांनानै मोनथिनो थाखाय नाजागोन बिथांमोना जा फरायसाफोरा जे बर' रावखौ मोजाङै रोंगोन ना रोङा बे फरायसाफोरनिफ्रायनो मोनथिनो थाखाय नाजागोन। दे मा मुं? खुलुमबाय आंनि मुङा रुमि बर्मन आं थाखो बायाव फरायो आं 618 नं बरखाग्रा गुदि फरायसालियाव फरायो आंनि आइनि मुङा आंनि आफानि मुङा अतुल बर्मन आंनि आइनि मुङा मीनाक्षी बर्मन। मीनाक्षी बर्मन ना नों बर'खौ मोजाङै फरायनो रोंगोन ना रोङा? रोंगौ ना दे अब्ला फरायना खोन्थालाय। आसामा जोंनि समायना जोबनो गैया गुननि भारतनिनो सान ओंखारा रायजो सानजा दिगनि अराय जिउ नागिरब्लाबो सान हर बेसेबां गोबां आसामनि बादि मोननो थाङा हासार गोनांहा एसेबां अराय गोजोनथाव सोमखोर आबहावाया नोंनि भारतनिनो सान ओंखारा रायजो सानजा दिगनि बैसागुआव जोंनिनो बिमा मुस्रा जाना गिदिङो मागोआव माइनाव बरायनो सनानि आखाइ फिदिङो
दुफांनि मोनाया हाथरखिजों खानाय साजायो आइनि भारतनिनो सान ओंखारा रायजो सानजा दिगनि हाजो हायेन खौसे खालामग्रा जायख्लं बादि नुयो नोंनि रावनि अननायफोरा गोरोबनायनि सायखं लुयो बुरलुंबुथुरनि गुवार रुगुंखौ आं खुलुमनि जोनोम मोनबाय बेयावनो थैनायाबो जाथों बेयावनो आंनि गुड जोबोद मोजां जादों देनां देरोब्ला मा जानो लुबैयो बिनानावा गिदिर जायोब्ला मा जानो लुबैयो डाक्टर जानो लुबैयो डक्टरा मा खालामो डक्टरा मा मावो डक्टरा गोबां लोमजानायफोरखौ फाहामथायो बेनि थाखाय माबेजों फरायब्ला डक्टर जानो हायो मिथिगौ ना साइन्स फरायब्ला डक्टर जानो हायो दा बेखौ सारमोना बुंदों ना सारमोना खिथादों ओमफ्राय नोंसोर बर' रायज्लायनो मोजां रोंथारगौ ना बर'खौ रायज्लायबाय थायो दा न'आव रायज्लायो आइमोना आफामोना बर' रायज्लायो बर' रायज्लायो ना बरखाग्रा गुदि फरायसालिनि सासे फरायसा दङ जाय फरायसाया बर्मन टाइटेल थामहिनबा गुबुन हारिनि आरो बे समाव बर' बिजोंजों सोलोंथाइ लागासिनो दं आं फंबायनिफ्राय मिथिनो नाजागोन थङा मा फंबायनिया खुलुमबाय आंनि मुङा उदिप्त बर्मन आं थाखो 3आव फरायो फरायसालिनि मुङा 618 नं बरखाग्रा गुदि फरायसालि ओमफ्राय फोरोंगिरिया मोजाङै फोरोंगासिनो ना बर'खौ बुजिजोबो ना फरायनो हागोन ना हाया हागोन दे होमबा दोंसे मा खन्थाइ ना आवरायलाय अख्रां अख्रां बेसेबांदि अख्रां नाङो बेसेदि मोजां बुहुमा गंसे न' उखुमा बेनिनो अख्रां साना गोलैबाय साला गोलैबाय गालिनबायसो नामा बिफां बिजौनि जारां सान नायखंख्लेबाय थाखोमा थाखोमा बारा बारो गोबारै नाथाय लामा गैया दैसाया बोहैरो गोख्रै नाथाय आथिं गैया नोङो मा जानो लुबैयो देरबा गेना गिदिर जायोब्ला मा जानो लुबैयो जिउनि थांखिया मा जानो लुबैयो नों आर्मि मिलिटारि फोरोंगिरि मा जानो लुबैयो देरबा गिदिर जाबा पुलिस साख्रि नों पुलिसखौ नुगोना नुवाखै नुदो माबायदि लायो बिसोरो पुलिसफोरा मा लायो माबायदि थायो सिलाय लायो अब्ला नों हारिखौ सिबिगोन हादरखौ सिबिगोन होनबा पुलिस जानानै देरबा पुलिस जागोन गोजोननाय थाबाय बिनानावमोन दङ मा नाम नोंनिया मा नाम थरायना ज्योति बर्मन आफानि मुङा बाबानि नामा कनकन बर्मन आइनि नामा सिमांस्रि बर' नोंनियालाय मा नाम नोंनि नामा जिबिका बर्मन बर्मन मा थाखोआव फरायो दा नोङो क थाखोआव मा नाम नोंनिया सानसोरां बर्मन सानसोरां बर्मन बाबानि नामालाय दानेल बर्मन नों न'आव थांनो लुबैबाय नामा थांनो लुबैथ'वाखै ओंखाम उखैबाय नामा उखैथ'वाखै आइनि नामा नाम आबै मानि नामा रिजिया बर्मन थारैनो रायखांनांगोन जे गुबुन हारिनि जानानैबो बे समाव बरखाग्रा गुदि फरायसालियाव गुबुन गुबुन हारिनिफ्राय फरायसाफोरा बे समाव सोलोंथाइ लाबाय थानायखौ जों मोनथिनो मोनदों स्पेशेलि जोङो जाय फरायसाफोर दं बे फरायसाफोरखौ जों मोनथिहोनो थाखाय नाजादोंमोन जिहेते बे समाव गुबुन हारिनिफ्राय फैनाय जे फरायसाफोर बे फरायसाफोरनिफ्राय जे बे समाव सोलोंथाइ लानाया माबायदि जादों थामहिनबा जे बे समाव बर' रावखौ रायज्लायनो आबुङै रोंगौना रोङा आरो फरायथिनायजों लोगोसेनो बिनानावमोना बा फंबायमोना बे समाव दिन्थिफुंबाय थारैनो रायखांनांगोन जे बे समाव जाय समाव बर' बिजोंखौ गारनानै गुबुन गुबुन बिजोंफोराव थांनानै सोलोंथाइ
लानायखौ जों नुनो मोनदों नाथाय बेवहाय आलादा मोनसे थासारिखौ जों नुनो मोनदों गुबुन हारिनिफ्राय बे समाव बरखाग्रा गुदि फरायसालिनि जे सोलोंथाइ खोन्दोआ जिहेथु मोजां जानायखौ नोजोर बोनानै ओनसोलनि थागिबि गुबुन गुबुन हारिनि जे हारिनि सुबुंफोराबो बे समाव बर' बिजोङाव होनाया जोबोदनो थुलुंगा आरो बाख्नायजाथाव होननानै जों बुंनांगोन। बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बे खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय। गोजोन्थों।